क'क्राझार जिल्ला डाम्पार अनार्स एस'सिएशननि बाख्नायजाथाव हाबाफारि। फुकागाव गामिनि गाज्रि लामाखौ फोसाबनानै होदों क'क्राझार जिल्ला डाम्पार अनार्स एस'सिएशना। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाखाथि फुकागाव गामिनि रेलवे गेटनिफ्राय बासुगाव थांग्रा 1 किल'मिटार लावथायनि लामाया गोबाव समनिफ्रायनो जोबोर गाज्रि जाना दं, जायनि जाउनाव बे लामाजों थांलाय फैलाय खालामग्रा सुबुंफोरा गोबां जेंना जेंसिजों भुगिनो गोनां जादों। गोबाव समनिफ्रायनो थांलाय फैलाय खालामनायाव ओनसोलनि रायजो राजाफोरा खस्थ' मोननांनायखौ नुनानै क'क्राझार जिल्ला डाम्पार अनार्स एस'सिएशना हाखर जानायफोरखौ समान खालामनानै होदों आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा क'क्राझार जिल्ला डाम्पार अनार्स एस'सिएशननि बेफोरबायदि खामानि मावनायखौ नुनानै साबायखर होदों। मानगोनां नैबे क'क्राझार मा होनदोंमोनलाय डाम्पारसिमफ्राय जोंनि नैबे फुकागाव लामाखौ मोजां खालामनो थाखाय जोबोद जोबोद साबायखर। जों बिराद ओरै थाङो, मन्दिराव थाङो, हाथाय बाजार जाहैयो। हाथाय जाहैना बिराद खस्थ'ना, फिरफिलि गाखोबाबो फिरफिलि ड्राइभाराबो जों गाखोग्रायाबो बिराद खस्थ'मोन नालाय, बेनिखायनो नोंसोर दिनै बाबामोनहा जोंनि बे लामाखौ बानायनायनि थाखाय आंनि गोसोआ बिराद गोजोनदों। जोंनि गामिनि आइ आफामोनहाबो बिराद मोजां मोनदों। नोंसोर बिदि मावलांबाय थानो हाथों, नोंसिनि देहा सोलेराव मोजां मोजां थाथों, बयबो बेखौनो आं गोजोननाय होबाय बाबामोनहा। बेखिनियानो। मोजाङाथ' बिराद गोबावनिफ्राय गाज्रि जानानै दंमोन, दा बानायना फैनो थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि। माने लामाखौ नांखागौ जोंनो, हाबनो थाखाय बिराद उसुबिदा जानानै दंमोन, दा बानायना फैनो थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि। बेसे गोलाव बे लामाया? लामायाथ' मा जानाय बेलाय 500सो जागोन खोमा, 500 मिटारसो जागोन दां। बबेनिफ्राय बबेसिम थाङो बे रेल गेटनिफ्राय बै माबासिम दैमारि रडसिम। एसे गोबावनिफ्राय बेबायदि लामा? गोबावथ' माने बोसोरथाममोन जाबाय खोमा, दाख्लैसो सेंग्रेल गारदोंमोन, बेयावबो जाफुंजोबाखिसै। सरकारा दाख्लै एमएलए सारा बानायनानै सेंग्रेल गारफैदोंमोन, गारनायाव जाफुंजोबाखिसै आरोखि। उनाव सरकाराबो बायबाय दा माबाया आरोखि लरेन्स इस्लारि बिथाङा फैदोंमोन आरोखि, फैनानै गाव नायफैनानै गावनि सेंग्रेल गारदोंमोन, दा जाफुंजोबाखिसै आरोखि खामानिया। दाथ' जों हागौमानिखौ सरकारा जुदि जोंखौ अनहरोबा, लामायाथ' हाबनो थाखाय गोनांथि जानानै दङ, दा हायोबा जोङो बानायजानो लुबैदों आरोखि, मोजाङैनो मोजां आरोखि। मा गामि बेखौ सालाखाथि फुकागाव होनना बुङो। রাস্তাটা ভাল লাগছে আর কি, বানাই দিছে না, বঢ়িয়া লাগছে। আগত বিরাট খারাপ আছিল রাস্তাখানি, এখন ভাল হল রাস্তাখানি। কি কব? হ্যাঁ কি কব এই বানায়া দিছে মানুষরা? ভাল কব, রাস্তাটা ভাল হল, রাস্তাটা ভালে কব। ৰাস্তাটো বহুত দিন পৰা বেয়া হৈ আছিল, চৰকাৰে কৰিব লাগে এইটো কাম। আমাৰ দাদাই নিজৰ পকেটৰ পৰা কৰি আছে, বহুত ভাল কাম কৰিছে। থেংক ইউ দাদা, আপোনাক এনেকুৱা ৰাস্তাটো ভাল কৰি দিবৰ কাৰণে। হ'ব বিশেষ আমাৰ দাদাৰ নামটো নাজানো বাৰু, মই শুনিলোঁ মই ইয়াতে যে দাদাই বনাই আছে বুলি নিজৰ পকেটৰ পৰা, বহুত ভাল কৰিছে। আৰু চৰকাৰে কৰিব লগা কাম যে দাদাই কৰিছে, তাৰ জন্য দাদাক ধন্যবাদ বহুত বহুত। এতিয়া হয়তো ভাল হ'ব যেন লাগিছে, বাকী হ'ব।